अर नांबाबो ब्लास्ट जाया गावनो अर जोंनानै मतलब माबा जागोन आरोखि गावनो जोबलाङो बे मोनसे पजिटिभ बे सिलिन्डारनि आरो जेनेबा गोजौ आजिखालिथ' गासिबो 3 स्टरि 4 स्टरिथ' गोजौआव थायो मानसिफ्रा बेहाय थिखांनोबो मोजां जायो। इन्डियान अइल कर्प'रेसन लिमिटेडनिफ्राय डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ बरायनायजों लोगोसे कम्पोजिट सिलिन्डार गथायदों। इन्डियान अइल कम्पानिनि कम्पोजिट संग्रा गेस सिलिन्डार दिहुनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै कम्पानिनि बिथोन बायदियै क'क्राझार सहरनि मुंदांखा गागि सुबुं थुनलाइगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय डक्टर मंगलसिं हाज'वारिनो इन्डियान अइल कम्पानिनिफ्राय कम्पोजिट संग्रा गेस सिलिन्डार फोनांजाबनायनि थाखाय बेसेन लायाजासे गंसे सिलिन्डार गथायदों। इन्डिया अइल कर्प'रेसन लिमिटेड बङाइगाव सेल्स एरियानि एसिस्टेन्ट मेनेजार प्रणब कुमार शर्मा आरो क'क्राझारनि गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि बिगोमा बबिता ब्रह्मआ कम्पोजिट संग्रा गेस सिलिन्डारखौ डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांनि थाग्रा न'आव थांनानै गथायनानै होयो। क'क्राझारनि गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि बिगोमा बबिता ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला बे कम्पोजिट संग्रा गेस सिलिन्डारा न'आव बाहायनायनि थाखाय रैखाथि गोनां आरो बाङाइ लिरथायनि। जायफोर इन्डियान गेस फोनांजाब गोनांखा कास्टमारफोर बिथांमोनहाबो बे कम्पोजिट गेस सिलिन्डारखौ फोनांजाब खालामनो हागोन होननानै फोरमायो। क'क्राझारनिनो आं क'क्राझार गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि आं प्रपाइटार। आं दिनै जोबोद दिनै आं गोजोनदों। दिनै बे जिहेतु कम्पोजिट सिलिन्डारनि दिनै वान इयार बार्थडे सेलिब्रेशन्स थ' बेनि थाखाय जोंनि इन्डियान अइल कर्प'रेसननिफ्राय जोंखौ होनहरदों जे जिखुनु सासे प्रमिनेन्ट मानसि बा सेलिब्रिटि बा जिखुनु राइटार सासेनो दिनै सम्बर्धना होनांगौ ओंखायनो दिनै बेखौनो आं सिलेक्ट खालामबाय जे जोंनि मंगलसिं हाज'वारि सारानो बेनि थाखाय उपजुक्त पार्सन बिथांखौनो दिनै ओंखायनो जों दिनै आंनि सेल्स अफिसाराबो फैदों प्रणब कुमार शर्मा आरो आंनि स्टाफखौ लानानै आं दिनै फैनानै मंगलसिं हाज'वारि सारखौ डक्टर मंगलसिं हाज'वारि सारखौ जों सम्बर्धना होदों आरो ओंखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै सासे मोजां मानसिनो जों सासे मोनसे गेस कानेक्सन दिनै होदों आरो बे सिलिन्डारा ओरैबायदि मोजां हिन्जाव मानसिफोराबो आइजोफोराबो गावनो थिखांनो हायो बारा वेट नङा बे प्लास्टिकनि टेक्न'लजिजों बानायनाय बारा वेट नङा प्लास बे अर नांबाबो ब्लास्ट जाया गावनो अर जोंनानै मतलब माबा जागोन आरोखि गावनो जोबलाङो खिन्थु ब्रास्ट जाया लहानि सिलिन्डार बायदि ब्रास्ट जाया बे मोनसे पजिटिभ बे सिलिन्डारनि आरो जेनेबा गोजौ आजिखालिथ' गासिबो 3 स्टरि 4 स्टरिथ' गोजौआव थायो मानसिफ्रा बेहाय थिखांनोबो मोजां जायो थ' आरो हिलि एरियायावबो बे बिराद मोजां केरि खालामनो हायो ओंखायनो बे मोजां मोनसे जोंनि इन्डियान अइल कर्प'रेसननि मोनसे गोदान मोजां प्रडाक्ट ओंखायनो आं बयखौबो होनो जे बयबो बे कानेक्सनखौ लाथों आरो कानेक्सनखौ लानानै बयबो उपकृत जाथों आरो बेनो आंनि होननाय जायफोर थाखानाय कास्टमार दङ बिसोरबो बेखौ कनभार्ट खालामनो हायो सारेन्डार खालामनानै बेखौ लानो हायो आरोखि आरो एमाउन्टआ बेहायनो एडजास्ट जागोन जा एसे होनांगौबाबो बेनि माबाया सिकिउरिटि डिप'जिटआ एसे बारा जायो बेनिफ्राय एसे बारा जायो थ' बेजों एडजास्ट खालामनानै जों होनो हागोन आरोखि जेबो माबा गैया एज ए नर्मेल दाथ' कानेक्सनाबो मोजां माबा जाबाय आगोलनि बायदि बिदि माबा गैला दा कानेक्सना बिराद इजिलि जायो आरो एभेलेबल आरो जोंनि स्टक बे सब समय थायो आं सानो दे बे सिलिन्डार কানেকশ্যনখন লানা তেখেতে অলৰেডি পদ্মশ্ৰী এৱাৰ্ড পাইছে তেখেত আমাৰ কাৰণে এই গোটেই কোকৰাঝাৰ বুলি নহয় গোটেই আমাৰ বিশ্বতে তেখেতৰ নাম আছে আৰু তেখেত আমাৰ সমাজৰ কাৰণে গৌৰৱ আৰু তেখেতৰ সমাজত তেখেতৰ বহুতখিনি অৱদান আছে সেইকাৰণে তেখেতৰ আজি আমি তেখেতক এই চিলিণ্ডাৰটো আমি বিনামূলীয়াকৈ তেখেতক এইটো প্ৰদান কৰিছোঁ। এই চিলিণ্ডাৰটোৰ এইটো
প্ৰথম কথা হৈছে ইয়াত ছেফটিৰ ফালৰ পৰা বহুত কমফৰ্টেবল হয় যিহেতু আমি এইটোৱে কৈছোঁ যে আইৰণ চিলিণ্ডাৰৰ লগত আৰু ইয়াৰ ডিফাৰেঞ্চ আছে দ্বিতীয়তে স্মাৰ্ট চিলিণ্ডাৰ এইটো কাৰণে ইয়াৰ ৱেইটটো বহুত কম মানে ইয়াক উঠাই লৈ যোৱাত আমি বহুতখিনি কমফৰ্টেবল ফিল হয় আৰু থাৰ্ড থিং হৈছে কি ইয়াত আমি লেভেলটো দেখা পাওঁ যিহেতু গেছৰ যিটো লেভেল সেই লেভেলটো আমি গম পাওঁ কিমানখিনি আছে আৰু এইখিনি আমাৰ মানে হাউচ হোল্ডত ইউজ কৰাৰ কাৰণে এইটো বহুত ছফিষ্টিকেটেড সেইকাৰণে এইটো আমি ইউজফুল বুলি কৰোঁ আৰু এইটো এতিয়া মানে এইটো কানেকশ্যনৰ কাৰণে এনেই আমাৰ কানেকশ্যন ফিজ হৈছে 3,500 বৰ্তমান আৰু এইটো আমি এনেকুৱা সুবিধা আছে কোনোবাই যদি কোনোবা কাষ্টমাৰে যদি আগৰ যিটো আইৰণ চিলিণ্ডাৰ সেইটোৰ চাৰেণ্ডাৰ কৰি এইটো কানেকশ্যন ল'ব পাৰে ৰিপ্লেচ কৰি আৰু নতুবা নিউ কানেকশ্যনৰ কাৰণে এপ্লাই কৰিব পাৰে